होखारनाय होननाय बाथ्रा बेखौ सिदायै होखारनायाव लाङोबा बेयो हयथ' जोबोद एसे साननो गोनां बाथ्रा थागोन। दा दिनै हयथ' फरेस्ट डिपार्टमेन्ट दा फरेस्टआव थानाय बेयाव हयथ' माखासे आयेननि बाथ्राबो निस्सय फैगोन। दा आङो बै जायगासिम थांनो मोनाखै, बेनिखायनो आं सिदायै जेबो हयथ' बुंथ'नो हानाय नङा। नाथाय आयेना आयेन बायदियैनो आरो आयेनखौ जिथु दादों जेब्ला जोङो हयथ' आयेनखौ मानिनांगौनि खोथा थागोन। दा बाथ्राया बेनोल' जे बैयाव हाया मा रोखोम दंमोन, माबे अबस्थायाव दंमोन, बेखौ मोनथिनायनि उनावसो हयथ' जोङो निस्सय खोथाखौ बुंनो हागोन। खिन्थु बाथ्राया बेनोल' जे दिनै जोङो थागिबि हारि, जोङो मिथिंगानि बिखायावनो थाबोदों, हाजो हाला दैमा दैसा बे सेरफ्राव जों थाबोदों, रायजो जाबोदों। दा बे हिसाबै दिनै जोङो हारि हिसाबै नायोब्ला जोंहा बे हानिनो फिसा, हानिनो मोनथाया जोंहा दङ। दिनै फरेस्ट डुवेलार्स एक्ट मोनसे आयेन जाबाय 2006 मायथाइनि। सिगाङाव जायफ्रा बै ओनसोलाव थायो बिथांमोनहा हा मोननांगौ दङ। नाथाय बै जायगायाव दिनै बे आयेननि जे बाथ्रा, दिनैहाय गणतन्त्र जाबाय, मोनसे देश जाबाय, मोनसे आयेनजों सोलिनाय खान्थिजों सोलिनाय मोनसे सोरखार दङ। सरकारा हयथ' सरकारनि माखासे नितिखौ निस्सय मावगोन। दा बे बाथ्राया फैदों जे मानबतानि खोथा, सुबुंथिनि जे बाथ्रा, बेखौ जोंहा नायोब्ला दिनै बिथांमोनखौ जोङो खुनु हद्दै होखारदों होननानै सरकारा निस्सय दायित्व थागोन जे बहाबा फसंफिननायनि, बिथांमोनखौ गसंहोफिननायनि। दा बेनिखायनो आङो नैबे बुब्लियाव दिनै आङो गुबुन खोथा बुंनो लुबैयाखै, खारन आं बिनि सोमोन्दै मोजाङै बै जायगायाव थांनानै मोनथिनानै निस्सय लाग्रोनांगौ थागोन। दा बेनिखायनो आरो आसाम सरकारनिफ्राय बुंनाय जादोंमोन जे जोंहा चिफ मिनिस्टार मानगोनां बिथाङा जे गुवाहाटि नोगोरमानि सोरगिदिं थानाय जेफोर थागिबि सुबुंफोर दङ बिथांमोनखौ खेबसेनि थाखाय मोनसे हा हुनि बेब'स्था खालामनानै होनायनि बाथ्रा। निस्सय बेयाव आयेननि माबा मोनसे हयथ' थागोन, जायखौ आङो दिनैहाय नैबेयाव बुंजोबनाया थिग जानाय नङा।